नोंनि महर आयौ हाबाब मा एसे समायना नोंनि बे हायनारि महरा अरायसम नुजाफैयो आंनि गोरबो इसिङाव। जावलिया जाबाय आं सना नोंनि बे हायनारि महराव। जारौ रौ गुस्थि नोंनि थै जागा जागा फाउदुलुर स्लिम स्लिम खावलाय। मैनि मेगन नोंनि आख' मोनाजासे खानाय नोंनि खालामो आंनि मोदोमखौ दुंहाव। आयौ हाबाब सोर बिमाया जोनोम होआ नोंनि बे हायनारि महरखौ। हास्थायो आंनि गोसोआ नोंनि खाथियाव अरायसम थानो नोंजों रायज्लायनो। फैलाव अख्रांनि हाथरखि बादि गोजों जोंथि नोंनि बे महरा। हाया रावबो नोंनि बे महरजों। जायो आंनि गोसोआ नोंखौ नुब्लानो गुरलुब गुरलुब। हास्थायो नोंखौनो अरायबो खाथियाव मोननो। अरायसम नेनानै थागोन आं नोंखौनो जिउनि बुब्लियाव गोबाना लानो।